दिनै अल बर' स्टुडेन्टस इउनियन, एनडिपि progressive, people action committee for Bodoland movement आरो इउपिपिएल बे मोनब्रै संगठननि हांख्रायनायाव क'क्राझारनि बे रेलवे फ्लाइअभार्सनि गेलेग्रा फोथाराव जों सुबुं गौमा खुंदों। आरो बे सुबुं गौमा खुंनायनि एकमात्र थांखियानो जाबाय जे आथिखालाव भारत सरकारजों एनडिपि, प्रग्रेसिभ आरो एनडिपि माब्ला ग्रुपआ सावरायगासिनो दं। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्व, joint people action committee for Bodoland movement आरो इउपिपिएल बिथांमोनाबो सावरायगासिनो दं। दिनै बे सावरायनाया जुदि फर्मेल ट्राइपार्टाइट टक हिसाबै सोलियाखैबाबो जों बिउर'क्रेट लेभेलाव जगाजग खालामनायनि गेजेरजों आरो एनडिपि पि आरो एनडिपि आर बे मोननै संगठना इन्टारलकुटर एबि माथुरनि थ्रुयै सावरायनाया सोलिबाय थादों। आरो बे सावरायनायाव जों नुदों जे भारत सरकारा आथिखालाव बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनांसिगौ होननानै जे गुरुत्त होनानै सावरायदों। आरो बिथांमोना बे लोगोसे खावलायदों जे बर'फोरनि जेसेबां संगठन, गासैबो खौसे जा, गोरोबलायनानै बे सावरायनायाव सिरियासलि बाहागो लादो। भारत सरकार बर'लेण्डनि जेंनाखौ, बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि मोनसे थिरांथा लाबाय, बे बाथ्राखौ बुंदों। आरो बेखायनो जों गोजोनदों। बे मेसेजआ बर' जातिनि थाखाय जोबोद रंजाथाव। आरो बे समाव लोगोसे भारत सरकारा बेखौबो बुंदों जे बर'फोर खौसे थानांगोन। बर'फोर गावस्रा गावस्रि जायोबा भारत सरकारा जि बोस्रांनो ओंखारदों, बोस्रांनायाव हयथ' असुबिदा जानो हागौ। बेनिखायनो जों बेहाय दिनै नोंथांमोननि गेजेरजों गासै बर' रायजो आरो बर' गौथुमफोरखौ खावलायदों जे जों जेरैहाय दा मोनब्रै संगठना, मोनबा संगठना ज' जानानै खामानि मावदों, एनडिपि पि, एनडिपि आर, बेनिफ्राय people action committee for Bodoland movement, UPPL आरो अल बर' स्टुडेन्टस इउनियन, बे मोनबा संगठनजों जिबायदि ज' जानानै खामानि मावदों आरो भारत सरकारजों सावरायदों, बेबायदिनो गुबुन गुबुन जिफोर संगठन बर'नि दंबावो, बिथांमोनाबो जाहाथे खौसे जानानै भारत सरकारखौ नारसिनो जे बर'फोरनि जि गोबाव समनि सोमावसारनाय, गोबाव समनिफ्राय जि मोनथायखौ मोननो हास्थायनानै आन्दलन खालामदों, आलादा रायजो बा आलादा रायजो मोननांगौ होननानै गासैबो बर'नि संगठन बा बर'नि मेलेमजिबिफ्रा, बर'नि दैदेनगिरिफ्रा जाहाथे खौसे सरकारखौ नारसिनो जों खावलायदों। बेखे भारत सरकारजों जि सावरायदों, जों एबि माथुरजों दाखालि बावैसो 3 सानथाम सावरायनाय जादोंमोन, 15, 16 आरो 17 अक्ट' बे मासनि। आरो बे जों जोंनि बुंनांगौखिनिखौ बुंबाय आरो एबि माथुरा जोंनि जिखिनि बुंनाय बेखौ खोनासंनानै स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे मोननैनियाव मतामत लाहैनो होनना खोथा होदों। आरो बिथांमोननिफ्राय मतामत मोनखांनानै आरो जों सावरायफिनगोन। आरो बेनिखाय सिगांनि समफ्राव भारत सरकार सावरायदोंबाबो, सावरायनो नामा सावरायदोंमोन, खिन्थु এইबार अन्तत जों जोबोद सिरियासलि सावरायनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेनिखायनो जेसेबां हायो थाब थाबैनो सावरायनानै जेंनाखौ बोस्रांगोन होनना बिथांमोना बुंदों। बेनि अनगायैबो दिनै बर'फोरनि गेजेराव मोननै बेसादखौ दाबि खालामनाय नुदों। बेहाय फारसेथिं आथिखालनि जि बिटिसि, बिटिसिखौ लानानै बड'लेण्ड दानांगौ होनना बुंग्रा मोनसे ग्रुप थाबाय। आरो गुबुन मोनसेया जाबाय बिटिसिनि बाहेर, आथिखालनि जिखिनि बिटिसि, बिटिसिनि बाहेरायाव थानाय एरियाखौ लानानै मोनसे बर' कचारी अट'नमास काउन्सिल दानायनि बाथ्रा बुंदों। खिन्थु जों बे मोनबा संगठन बेखौसो बुंदों जे बर'नि जि कन्टिगुवास एरिया, संकसनिफ्राय सदियाहालागै जों दाबि खालामदों। दा संकसनिफ्राय सदियाहालागै फुरा मोनाबाबो जिखिनि बर' कन्टिगुवास एरिया, बेखिनिखौ लानानै आलादा रायजो बड'लेण्ड दानो होनांगौ। जोंनि बे दाबि, जोंनि दाबि। आरो बेनिखायनो भारत सरकारजों जों सलिउसनाव फैयोबा अन्तत कन्टिगुवास बर' एरियाखिनिखौ लानानै जोंनो आलादा मोनसे बेबस्था खालामनानै होयोबा, थारमाने आलादा रायजो दाना होयोबासो जों बेखौ गनायगोन। आरो बेनिखायनो जोंनि दाबिया मोनथाम रोखोमनि। मोनसे जाबाय कन्टिगुवास बर' एरियाखौ लानानै बड'लेण्ड दाना होनांगौ। आरो जायफोर प्रप'ज बड'लेण्डआव हाबथावनाय नङा, आइस'लेटेड एरियाफोर दं, बर' गामि, बर' एरियाफोर, बिथां बै एरियाफोरखौ लानानै मोनसे बेबस्था खालामनांगौ, जाय बेबस्थायाव अन्तत संबिधानिकभाবে हा हुनि रैखाथि थानांगौ थागोन आरो बेनिफ्राय राव हारिमु थुनलाइखौ लानानै थांना थानायनि मोनसे बेबस्था थागोन। दिनै जों बेबायदि मोननै बेबस्थाखौ दाबि खालामदों। आरो लोगोसे कार्बि आंलं थानाय बर'फोर जायफोरनि जायफोरखौ लानानै 2003 मायथाइनि सुक्तियाव मोनसे बाथ्रा दंमोन जे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ एसटि सोनाय जागोन होननानै जि मोनसे एग्रिमेन्ट दंमोन बिटिसि एग्रिमेन्टआव, बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै, बेखौ जाफुंहोनांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि खालामदों। बेनिखायनो जों बिटिसि ओनसोलखौ लानानैल' सुक्ति खालामनाय जों गैया बा बर' कछारि अट'नमास काउन्सिलखौ जों जानांगौ बा जानाङा होनना बुङाखै, खिन्थु कन्टिगुवास बर' एरियाखौ लानानै सिमा थि खालामखांनायनि उनावसो जिखिनि बाखि एरिया थाबोगोन, बेखिनिखौ लानानैसो बर' अट'नमास काउन्सिल दानांगौ, बेखौ जों दाबि खालामदों। आरो बेनिखायनो बेखिनि दाबिखौ जों दोनखादों जे बड'लेण्डआ जानांगौ, बेनिफ्राय बड'लेण्ड जायफोर हाबा बेखिनि एरियाखौ लानानैसो मोनसे आरो बै ओनसोलाव थानाय बर'फोरनि हा हुनि रैखाथि, बेनिफ्राय जाथि हिसाबै थांना थानाय रैखाथि, बेखिनि बेब'स्थाजों भारत सरकारा सांबिधानिकभाবে भारत संबिजिरनि गेजेरजों बेबायदि बेब'स्था खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। आरो बेनिखायनो जोंनि गेजेराव कनफिउस जानांगौनि बाथ्रा गैया। जों बिटिसिखौ लानानै सुक्ति खालामनाय बाथ्राखौबो सापर्ट खालामा जों, बेवहाय गैया। जों समाधान नागिरो, खिन्थु सुक्ति नागिरा। कारण सुक्तिनि नामाव सुक्ति खालामनानै जों बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय थानो हाया। मानोना गहपुराव बड'लेण्ड रायजोनि आन्दलनावनो, आन्दलननि नामावनो 534 बर' सुबुं मुंख्लं जालांबाय आरो बे मुंख्लंफोरखौ जों अपमान खालामनो हाया। 2003 मायथाइ आरो 1993 मायथाइनि जि सुक्ति, बेयाव बिथांमोनखौ अपमान खालामनाय जाबाय। खिन्थु एबारनि जि समाधान जों मोननो हास्थायदों, मोननो नाजादों, सरकारखौ होनांगौ होननानै दाबि खालामदों, बेवहाय जाहाथे गहपुर ओनसोलनि बै 534 सुबुङा जायफ्रा मुंख्लं जालांबाय, बिथांमोना जाहाथे अपमान जाया, बिथांमोननि सन्मानजनक जाहाथे समाधान जायो, जों बेखौ लुगैयो। आरो बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव कनफिउजन जानायनि बाथ्रा गैया, गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया, सोरजोंबा सोरबा खारफालाबायनानै आबेगजों खामानि मावनायनि बाथ्रा गैया। जिहेथु जों थांनाय 52 बोसोर सोमावसारबोबाय आरो 52 बोसोर सोमावसारनाय जाथि हिसाबै जोंनि साननाय हनाय मेचिउर जानांसिगौ। जों जुक्तिजों, रिजनजों सोलिनो रोंनांसिगोन। सोरबा बुंब्रबबानो बेखौ फोथायनानै आबेगजों थगायजायोबो जानाय नङा। बेनिखायनो गासै बर' रायजो राजा, गासै बर'नि गथ', बर'नि जेसेबां मेलेमजिबिफोर दं, गासैखौबो जाहाथे रिजनजों, जुक्तिजों खोथाफोरखौ बिसार खालामनानै जि थार, जि सैथो, बे जाहाथे नांथाबनो थायो, बेखौ खावलायनाय जाबाय। भारत सरकारा जिखुनु समावनो रायजो होसिगोन होननानै खुगासिया। रायजो होनाय होयिया आन्दोलनकारिफोरनि स्ट्रेंथनि सायावसो। कारण झारखण्ड যেতিয়া आन्दोलन खालामदोंमोन, जिहेतु झारखण्डआ उरिस माबानि बे बिहारनि सिङावमोन आरो बे समाव बिहारनि चिफ मिनिस्टार लालु प्रसाद यादवा बुंदोंमोन जे आंनि डेड बडिनि सायावसो झारखण्डआ जागोन। खिन्थु जेथिया गावनि सरकारा बायहा माहाय झारखण्ड मुक्ति मर्चानि हेफाजाब नङाबानो बे सरकारा थालिया, बे समाव झारखण्ड मुक्ति मर्चानि सहजुग लानानै, सहाय लानानै बिथाङा सरकार दाबाय आरो दानाय लोगो लोगोनो बिथाङा गावनि एसेमब्लियावनो झारखण्ड रायजो होनाय जासिगोन होननानै डिसिसन लानो गोनां जादों। बेनिखायनो भारत सरकारा माब्लाबाबो रायजो होसिगोन होननानै खुनु दिन बुङा आरो रायजो मोननाय मोनिया भारतनि राजनितिक परिस्थिति, लोगोसे आन्दोलनकारिफोरनि स्ट्रेंथ, बिथांमोननि डिटारमिनेसन, बिथांमोननि नांनाय नाजानाय, बिथांमोननि दम, बेनि सायावसो निर्भर खालामो।